जनाय दखरा एबसुनि बानजायनाय आरो जनाय हालाम बर' माहारियारि आफादनि हेफाजाबाव खुंजानाय जिथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया थांनाय सानखालि गाजा गोमजायैनो जोबलांबाय। बैथि दाननि 9 आरो 10 साननैनि हाबाफारिजों जनाय दखरा एबसुआ जनाय हालाम बर' माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव खुंगा जिथि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालियो। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे बैसागु फोरबोआव गोबां दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय दामनानै गाजा गोमजा मोसानाय रंजानाय मेथाइ खननाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों लाफानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो थांनाय मोनाबिलिनि समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेलनि गेजेरजों खुंफुंजानाय जिथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थाङो। गेवलां मेलावनो आलासि महरै बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर', लोगो आफादगिरि सुरजित नार्जारी, जराइगुरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी आरो गोबां बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा दिनै जिहेतु जिथि बोसोरारि जथुम्मा बिदाय फोरबो बैसागोनि बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद जनाय दखरानि आरो खौसेथि बर' सुबुं आफाद दखरानि आरो आइजो अनसाय आफाद दखरानि आरो प्राइमारि बर' थुनलाइ आफाद गासैबो माहारियारि आफादफ्रा ज' जानानै बे हातिजान बर' गुदि फरायसालियाव जिथु बैसागो बिदाय फोरबो खुंबाय खोब गाजा गोमजायै बेयाव आलासि महरै लिंहरनायखाय आं फैनो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो आं बुंगोन बैसागोआ जाहैबाय जोंनि बर' हारिजों सोमोन्दो थानाय बर'फोरनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो, बेजों लोगोसे आसामनिबो मोनसे माहारियारि फोरबो बियो। आरो बे बैसागोआ जोंनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनायनि मोनसे बे धारा बियो। आरो बैसागोखौ नागारोब्ला जोंनि जिथु हारिमु बेनो आद्रा जागोन। गतिके बैसागोखौ जों फालिगोन आरो जोंनि बेयावल' नङा, बैसागोआ जोंनि आसामनि बादिबो जेराव जेराव बर' मानसिफोर दं बेयावनो फालिजादों। जेरै नेपाल, बांलादेश, त्रिपुरा, मेघालय, गुबुन गुबुन रायजोआवबो बेखौ गाजा गोमजायै बर'फ्रा जेराव दं बेयावनो फालिदों। बे जोंनि माहारियारि फोरबो। बेनि गेजेरजों जोङो बुंनांगोन जे बैसागो मेलाखौ बैसागो फैनायखाय फोरबोफोरखौ खुंदों होननानै खुङाखै जों। खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि जिथु बैसागोनि मोसानाय मुसुरनाय जिथु दामनाय देनाय बेफोरखौ संरैखा खालामनायजों लोगोसे इयुन जोलैनो होलांनाय मोनसे माबा बियो। जेरै बिहुआ दाख्लै हरु हुजायाव मोसानानै जिथु गिनिस वर्ल्ड बुकआव रेकर्ड खालामबाय, आसामनि सबिमना जिथु पेटेन्ट मोनबाय, थिग बिदिनो जोंबो खावलायगोन माहारियारि आफादफोरखौ ज' जानानै जोंबो जोंनि बागुरुम्बा जिथु माहारियारि मोसानाय बेखौ जाहाथे बुहुमनाङैनो फोसावनानै वर्ल्ड रेकर्ड खालामो, बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं खावलायगोन। आरो जोंनि गामसा, जोंनि आर'नाइ, जोंनि दख'ना बेनि थाखाय जों पेटेन्ट मोननो थाखाय बयबो माहारियारि आफादफ्रा बेखौ मोनहोनो थाखाय खामानि मावनो थाखाय आं गासैबो माहारियारि आफादफोरखौ खावलायगोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।